खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 आगस्ट रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिन लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा माबा बाथ्रायाव सोरजोंबा थगायजानो हागौ, सांग्राङै थानांगोन। वृष राशि। माबा खामानिनि थाखाय गोजान लामा हान्थिनांनो हागौ, देहाया मेंनाय मोनगोन। मिथुन राशि। जिउआरि राहायाव जौगानाय फैगोन, नोंथांनि बिबाना बांगोन। कर्कट राशि। नोंथाङा जोबोद गिदिर जेंनानिफ्राय रैखाथि मोनगोन, सांग्राङै थानांगोन। सिंह राशि। खामानियाव माबा जाहोननि थाखाय थाद'नाय फैगोन, गोसोखौ जेननाय मोनगोन। कन्या राशि। गोजान लामा हान्थिनायनि थाखाय देहाया मेंनाय मोनगोन, देहाखौ जोथोन लानांगोन। तुला राशि। खामानि मावनो थाखाय गोहो बोलो फैगोन, गोसोखौ गोख्रों लाखिनांगोन। वृश्चिक राशि। नंखाय खोथायावनो सोरखौबा सन्देह खालामनो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। धनु राशि। खस्थ' खालामनायनि फिथाइखौ गोथारै मोनफुंनो हागौ, मोजां सान। मकर राशि। नोंथांनि बिबाना गाहाय फारसे फैनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। कुम्भ राशि। नखराव गोजोन थासारि फैगोन, रंजा बाजा समखौ बारहोनो हागोन। आरो मीन राशि। माबा खामानि लाना गोजान जायगा दावबायनांनो हागौ, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।